जोंनि हजाय जिल्लायाव अखा होननायानो गैयाब्रा मास मोनसे उरा अखायानो हायासै नाथाय दिनै नैबेयाव माइ गायनाय नुनो मोनदों आरोलै बेखायनो र' बे माइ गायनाय बिगोमाखौ लोगो हमनानै सोंदां बबेनिफ्राय दै मोननानै गायखो बिथाङा नायलांबाय थादे नोंथाङा बबेनिफ्राय दै मोननानै गायखोब्रा इसिबां खराननि गेजेराव सारा हजाय डिस्ट्रिक्टआवनो अखायानो गैया ओमफ्राय नोंथाङा बबेनिफ्राय दै मोननानै गायखो आरो खै बिगा गायनो नाजाखो आरो उनावहाय जुदि अखा हायाबा मा जागोन जोङो एसे दाखालिनि अखायाव एसे जाम्फैयाव दै मोनदोंमोन बेखौ जोङो एसे सारनानै आस'खान्दा जादोंमोन जोङो दा बेयाव जोंनि एसे एनै थिखल थानायजोंनो जोङो थिखलनिफ्राय फख्रियाव जमा फख्रिनिफ्राय आरो दुब्लियाव बिदि खालामनै मथा मथि आं दा 1.5 बिगासो जेने थेने खस्थ' मस्थ' गायनो हादों आरो भबिसत जुदि अखायानो गैयाबा मा खालामनानै फोथांगोन नों बेखौ बेखौनो जोंहा मोनसे आइडिया लानांगौ जालायबाय जों बेखौनो मोनसे आइडिया लानांगौ जालायबाय जे जोङो दा गायनो होननानै जों गोसोखांला अखा हायागौ मानि जेसेबां हायो जोङो बे थिखलनिफ्रायनो फख्रियाव जमा खालाम नैबे जाखिनि जों गायदों जों बेखौनो फोथांनानै बोथिसे मोनजागोन नामा होननानै जों सेस्था खालामसै